हेलौ लोगोफोर आंनि बे खबथाय इउटुब चेनेलाव लोगोफोरखौ गोसो गोरबोयै खुलुमहरग्रोनाय जाबाय आरो लोगोफोर ओमफ्राय दिनैहाय जोंहा आमथिखा आमलायगुरियाव लांदां बैसागु दं आरो बादायलायनाय ओमफ्राय बयनिबो गामिनिबो बादायफैदों आरो लोगोफोर ओमफ्राय लोगोफोरनो खिथालांनो साननानै एसे शेयार खालामलायबाय आरो ओमफ्राय जोंना आदा सिंगार दंफैयो आरो सेल्फि लाहां लाहां अन देदों होननाय सिंगारा दंफैयो आरो ओमफ्राय नामखौबो मिन्थिया नालाय लोगोफोरनो आदाखौ खिथानोसै नुखायो खनाजों ओमफ्राय नायलांबाय थादो आदाया जा मोजां सल' खननानै थांदों आरो ओमफ्राय नै देमसि मोसानाय बादायलायनायबो होदों ओमफ्राय बैसागु लांदां बादायलायनायबो होदों ओमफ्राय नुलांबाय थासिगोन आरो लोगोफोर नायलांबाय थादो मोजां मोनबा इन्टारेस्टिं मोनोबा आंनि